दा नोंनि बुंनायाथ' आयौ बिसोर सोलाजोब्बाय आं सोलानो साननायखौ बिदि साननानै होखाथारनाय जाहैबाय नों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हादों जानांगौ। दाखालि बावैसो आदा मैदोमा कनजिता सिस्टारखौ लोगो हमनानै जा माने ओरैबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय, बेखौ लानानै गोबां मानसिफ्रानो माबा माबि बुंगासिनो दङ। दायो नेरसोन औवारि आदा बिथाङाबो मैदोमनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंदों। माने मैदोमाबो ओरैबायदि बुंना लाबाय नालाय, ओंखायनो माने गोबां मानसिफ्रानो जावनो मोजां मोनदों आरोना। थ' आदा नेरसोन औवारि बिथाङाबो बिराद जावबाय आरोना मैदोमखौ। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। नोङो दाख्लै जि भिडिअ'आव जि खोथा होनहरबाय, दा आंबो नोंखौ दिनै फंनैसो होनहरनायनि नों मा सानो सानबाय थादो हारसिङै। नोङो जि खोथा होनहरबाय दाख्लै नाफाम जानाय मानाय खोथाफोरखौ होनहरबाय, नोंनि बुंनायाथ' बिदिब्ला आयौ दैदेनासो जाजोबग्रोसिगोन, सोलाजोबगोन बियो, जाजोबखांबाथाय आंहा माखौ जाबावनो बिदि साननानैसो रायहरनाय जाबाय नोङो हो। बिनि नाफामखौ सानसेबाबो सिख'नानै जाथारगोनां होननाय जाहैबाय नोंना। दा मोनजाबायबो, सिख'थारबाय। गोथावना? आरो दा समाव दुन्दिया मोनबावा बारा, नाफामाव दुन्दिया होदेरबा बिराद गोथावसिन जाबावोसोमोन मिथिबाय। दाथ' बिराद मोजां जाबाय नों दुन्दिया गैयाबाबो, दुन्दिया थादेरनायबा बरिया गोथाव जाबायमोन। मालायफोरखौ ओंखायनो ससियेल मिडियायाव जानला मोनला रायनो नाङालै मैदोम। नोंखौबो बिदि नुखायो, बिनिफ्राय बांसिन नुबावोसो नोंखौ। सोरनाव नाफाम दं, सोरहा थाब थाब फानो, बेखौसो नागिरग्रा बायदि नुखायो नोंखौ एसे साइसखौनो। आं बिदिसो नुखाबावो साइसखौ एसे, मिथिबाय। बुंलाबाय नाङा दे, बिदि दा होनलाबाय। सोरनिबा भाइराल ओंखारस्लाबनो हायो, सोरबा माबा भाइराल जास्लाबनाय, बेफोरबायदिखौ ससियेल मिडियायाव थाब थाब हगारनो नाङा मिथिबाय। खोनासंनानै जमा लाबाय थाथ'नांगौ, बुंलाग्रोनो नाङा मिथिबाय। दा नोंनि बुंनायाथ' आयौ बिसोर सोलाजोब्बाय आं सोलानो साननायखौ बिदि साननानै होखाथारनाय जाहैबाय नों।